Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। तो दिनै आङो हिरिम्बा बाथौ थानसालियाव फैदों। माने मा जाहैबाय खौराङा फैबाय थानाय जानुवारि 2021 आरो 22 जानुवारिनिफ्राय जानुवारिसिम मा जागोन गल्डेन सनाथि मायथाइ फालिथाय दङ। तो बेनिनो प्रिपेरेसन सोलिगासिनो। नैबे जाबाय मेन गेट। नैबे जाबाय मेन गेट। तो बैथिं मोनसे गेट दङ। नायनोसै नोंथांमोननो देखायनो पुरा कालार सारार फोननो गाइसमोन। गाइस बेबो जाबाय आइथिंनिफ्राय मेन रास्तानिफ्राय फैनाय मोनसे मेन गेट नैबे माने बेखौ पुरा पाक्का बनायदों पुरा इटानि। तो बानायबाय थादों कनस्ट्राक्सन सोलिबाय थादों दायो। तो पुरा जाहैगोन माने 20 निफ्रायसो ना 20 जानुवारिनिफ्रायसो। तो नैथिं कालार फोनबाय बैथिं खिथि हरन र' गोजौ कालार फोननो खोमायथिंलै। तो प्रिपेरेसन सोलिगासिनो दायो खामानिफोरा सोलिगासिनो। तो गोल्डेन जुबुलि सेलिब्रेसन नालाय सनाथि मायथाइ फालिथाय तो बहुत गोदोर जागोन माने नोंथांमोनाबो फैनो हागोन। तो 20 जानुवारिनिफ्राय जागोन माने नोंथांमोनाबो फैनो हागोन माने बेयावबो कालार सालार फोनबाय थादों। तो खोब माने मोजां नुदों आरो दायो बिथिंगालाय सोलिबाय थादों जासिगोन बारा गैला आरो गोजौनि मोननैसो बाहाय दोङो बास जाबाय। बिथिं कालारफोरा फोनजोब्बाय बैथिं माने बै माबाखौबो कालार फोनदों बरिया नुदों आरो ना एसे जुम खालामना देखायनो र' नै लोगोआ दालेंदेरलायबाय आरोलै। तो थांनोसै नोंथांमोनाबो नायफैदो 20 जानुवारिनिफ्राय स्टार्ट जागोन 23 सिम। तो नायफैबाय जाबाय गल्डेन जुबलि सेलिब्रेसन माने खोब माने मोजां जागोन आरोना। थांसै दायो।